ang koroksa jidika MLM kadang sontakatni. Tei koroksa asiram biang nusung omon pura kedider deka generasi itu jidin ditut malia. Pil prawo coba kai penai bisingo cinta bahasa jorno ko. Cini borong dengan motivasi reforma cakri kai awaya kata. Tebo tombo buskan salo cini borong no tibra hasteni representative luku bai songwi rijak ozama bahagi sengma musung. Tabo Kanjang digakai tabuk sing chana ne kai mose nor bilai dia ala tombayo posto tomo busapuri nani ran sugya cing jara chile di coba kai thinai cing oja mar bo ঠিক জাগো আসুবি মানিয়া অনেক বড় রিনামো সুফানো বখা দমফানো রিমাইয়া जुनार चेयरमैन खावे जुनार चेयरमैन आन थानी थांगो खर्चा खालामनो केस दंनि बागै जतटुकु सम्भव आं चाइटखा सुबानानै खुमनो मेला गारनो किसि केस लायनाय दङ बर' यखा आनि दाम दं माने 1500 आं रहरका किसु बर' ताबो अनेके हिमाया र गोबां सुगार रोग बाय क्लाइजा गोबां मा दङ चिनो खय डिस्ट्रिक्टआव माजे माजे आन अफिसाव फायो जेमानते ट्रिटमेन्टनि बागै आं सुबानानै चाइटबो ते बरनबो सुबानानै मुसुंगो आइफोरनो याक सगया कायसा को खंग्याकाय अमसे बुसकांनि सालो जों त्रिपुरा मथा दिल्ली बाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया बाय कायसे सुक्ति खायनानै थां दङ Last interlocutor Mr. Eke Mishro by Jokon meeting asugo Bubagara Koglam Chenka Bini Pore Onimes the Borma Chini Birudi Doloneta Koksenka TTO and Cox House and Korakam no Cox House Abor Karibo special Babe Eke Mishro Mr. Sondip by Ang Malaika Koekdin Agebo and Mr. Eke Mishro by Kok salaka sini गोबां borok coba खायनाय जेल दंगो बरनो फियंना इसुनो तै कारण तबो जेल थांगै नायना फानो गभर्नमेन्ट नि परमिशन हाई लेवल नि नांग एके नायमाया परमिशन या गभर्नमेन्ट एके आबनो जद फासिंगो खायो तबो एकदिके जों त्रिपुरा मथा डेमोक्रेटिक पार्टी गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेजों आलोचना खाय दङ गोबां मानसिनि एजेन्डाआव जों दाबिनो जों दाखा दज्जरमै मा दंनाय अपर दिके जारा सिलायबाय साबो गसबा खाय दंनाय बरनबो कगलामनि बिसिंथिके फिरकमनानि बागै दिल्ली गभर्नमेन्ट बाय आलोचना सलि दङ अलरेडी दिल्लीआव थाङै कक सालायका आंबो मालायनानै दंमानि राजनैतिक विभिन्न कारणे आं मालाय लिया बरं मालायना मुसुंजामोन आनो आं मालाय मानिया अ प्रसेस सलितबो अ जरा जोंताम खालायनाय मिस्टार एके मिश्र बाय जखन आलोचना खायफोर आं साका सिनि तांगे गेटा टिभालेन नांसा तेन बि सुक्तिंखा तिनिबो इमप्लिमेन्ट जायगा सिकारि बारिबो रेडियो स्टेशन 60% तांगे तिनिबो त्रिपुरा सरंनि कक आबायनानै खालाय जायगा 1993 सना एटिक्टिया बे सुक्तिंखा स्टेट गभर्नमेन्ट नि 1971 नि 25 मार्च नि परे फाइनाय रंना स्पष्ट सैजाक दंग 2B तिनिबो इमप्लिमेन्ट होया एदिसिया एलाकाव इनर लाइन पारमिट रिनानि कक दंग अबबो रिजागिया अबन बागै जों नांगौनि साका जतन नोट दंखा बोबागारा जों जतन दंग बोबागारानो आ कक साइतंफ्रो हायके फुनहका ठीक दंग टाइगार नि हायके फुनहका तारपरे आं साका चिनि एदिसि एलाका एबं जारा जों विभिन्न डिप्राइभिं दंनाय इनक्लुडिं चिनि जारा सिलाय बेसबा खायनाय बरक दीर्घदिन वंचित उ बुरुलेन नि हाय एककालीन पैकेज रिमानि हाय
डेभलपमेंट नि चिनी तिरफ्राबो 3000 कोटी टाका कायसा पैकेज जोंनो बोरिदि नै गखायका आबो नोट खायजाका सम्भवत जों कायसा कतरबा पैकेज माननाय जों जुदि पैकेज मानखाका आं बुबागरानो सामान दंगो गोबां रिटार्निस दंगो बरंनि हामग्रायनि बागै मिनिमाम 200 हयतो 300 कोटी टाका संस्थान मा खायनाय तामनि बागै हिंगाखाय सिनि যারা সিলাই রঙই ফাইনায় जोंनो सुबानाय जोंनो माइचारिनाय गोबां फेमिलि ताबो बरक बियालक लाई दङ कोनो साहाय्य माया बरलेनो कायसा नखुनि बरक थैथांमानि बरक सालेन्डार खायमानि परे दुनु तिगे डेमोक्रेटिक पार्टी बलंनि बाय आखबे मिलिवै खायमानि याबुलो जे नखुंगो थैख्या बरनो 5 लाख स्काय रिजाक बायखा अन्यनो बरनो अनेक सुबा बायखा राजनैतिक अनेक क्षमता बंजागो फाइबेके एडिसी बंग बड़ोलेंड एलाकानी यूनिवर्सिटी कलेज डीएम एसडीएम पुलिस हानि पावर बंजागो फाइबेके सेम जों ओई रकम मानानि थांगै दङ दज्य मारमनाय एनएससीएन नागालैंड नि तिनि प्राय 25 बोसोर रंखा टकसलि दङ ओ सिगाङाव बुबागरा बाय एनएससीएन नि खरकसा फरेन मिनिस्टार होनो बर मिस्टर बिनि मुंखाय जेम्स एमनेखाय निंखां हेनु बनो बमालाई बनो सापो अपने रंजित बाबू न सिसिनी हेने के सिनुले चिनी से तबो एमएलए टाइगर हिन साकापो महाराष्ट्र साव नन काम काय सिनु टाइगर हिन साव खूब नि प्रशंसा खायगान साव तिनी आसामनि आलफार पिस्टक सलिमान तिनी 20 बोसोर लाई थांखा सलि दं कन्टिन्यू आंबो जुगाजुग दं हयतो बस नेक्स्ट चिनी कैसा काहाम तब तो चिनी तिप्रा मथबा दंगो जोंबो निजे दंगो ते काहाम प्रोग्राम बरनो इनभाइट खायनाय चिनर तुमनानि बागे सालसा तुबै बरनो बसं चिनी वाहान मस्तें साखि रक्साय होय सालसा जों बरबा कापि लायनानै नायान ताबो जों काका अनंत तेन बिनि आगो डिपार्टमेंट तेमन काहाम करे रिनामु जोंफाने तेमन किसु एदिसो रिमाया आं शुद्ध एमएलए सिमी किसा बाता मानो गारि खरस थक बारा चाव कायसा क्वेश्चन लेपसा लुपसु सुबाय माना सारथाय कमे फरवार्डिंग खाई किसु बरंना सुबा सुर खाई मानो अब सारानि करे तबो खनो दिनै जारा और फाइनाय खवायनि सदरनि फनंथ बयनो जागान जारा फाइनाय नरंनो साव फाइदि आंनंनि बागै नायनाय मिनिस्टार सुशांत चौधरी आमे खूब परिचित तब विकास देवबर्मा मंत्री बबेको विकास बाबू और बीजेपी नि मीटिंग खाइप्रो अतुल देवबर्मा नि क्लासमेट आं पगै थांका आनो आनि बंधु अतुल मालाय फेदि नै बंग बीजेपी नि ओ मीटिंग आनो नंखु माने बस आनो साव रंजित बाबू आपनि बांग मीटिंग खाइकाबले हिनि साव कैताम बुफ्रु हेका आमपुराबो अलखा बानो सागातो निनि बंधु अतुल बाय नों मालाय ना फाइब्रो मालाय माने हनै अरन आनो बासन खूब इनान नाय कांग रेलिया गाकाय ताबो आगामी बसर जों चिनि बररंनि बागै नर फाइदि आं थाने चिनि टीवाईपीसी नि पेड बायखाय गुदि आं फ्रॉडिंग लेटर रिनाय किसु किसु व्यवसाय सुचिकन चिकन व्यवसायनि बतंग फ्रॉम आनि थानि दंग आं फ्रॉम रिनिवन आन थानि फ्रॉम कनर कलेक्शन खायदि व्यवसाय रंग द्वितीय तंखा फाइनेंशियल असिस्टेंट फॉर ट्रीटमेंट चिकित्सानि बागै तब एमने डिपार्टमेंट रां कम बाय रिमायं दंहा आब्र फायदि कायसा कइसु एसटी कॉर्पोरेशन नि लोन नि बागै फायदि आंगानि पेट अफ फ्रॉडिंग खायरिवन आ जुदि जों दिल्ली गवर्नमेंट बाय ताई एनएलएफटी बाय जों सुप्रीम पाइखाय अवश्य बयतामो खायका खायाबो साइमिया अंतत रंजित देवबर्मा ताबुंगर जत्तनि हामजांमा बे एमएलए मै मांखा अंतत जों जारा हाला थेरि फैनाय बरंनि कक जुदि साइ दंखाखाय तिनि सिगजरा रंजित देवबर्मा साइ दंखो ताइ केबो साया तिनि सिंगर जे मीटिंग खाइमाने अनेक बरक हिनमानो रंजित देवबर्मा तिप्रामथाने एमएलए टीवाईपीसी बाय खायका आबाया आं बुबागरा बाय सालाय लखाय बुबागरा सावो
TYPC सारा तिरफ्रा खायनानि क्षमता निनथानि याफाजाक नोंताम खायनानि ताइ सिंना नांले खायदे तामो खायनानि खायदे TYPC जोंनो पुइलानि सिमे CAB नि मिटिं जखन NRC CAB नि मिटिं पर जों पुनो पुइला बुबागारन तबय चिनो रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सि वो पुइला खवाइनि हजार बर चिनी राकेश देबबर्मा संग्राम चिनी पाइथाक तार गोबांमा बर चिनी नेकरा संग्र चिनी सन्जय संग्र गोबांमा बर बंनि नेतृत्व जोंर हजार सन खलानि सिमी पद्मबीर जरा हिमका बरक तिख्लायनाय जों सिमिसे आफुरनि सिमी शुरुआत जों 3 बोसोर पर्यन्त बुबागारनि याकार थेङाखौ तामनि बागै याकारिया बुबागारा तिब्रासानि कक्साव अ हा दफानि कक सामा बाय बबाय दङ जे दिनो बो हा दफानि कक सागलाक आनि दफाना ना सिगलाक आ दिनो रंजित देबबर्मा बो बुबागारा बाय दंला आं नायो हा दफानि बागै जरा कक सानाय नरकबो जों जतन जरा हा दफाना हामजांनाय जों बबायनो तंनाय जों सुबिदानि बागै चिनि आदर्शनो चिनि प्रिन्सिपालनो चिनि आइडियोलजिनो जों खिबै काखुइ दिगला TYPC खुब बाहांखायनो जों खायलायनानि जतन कथा लायो TYPC जुदि चिनि मथा बाया हिंगाखाय आं मुं खुलिया अ बररक जुदि कागै थांजा हिंगाखाय अन्तत एडिसियो जों 5 जन MDC बा EMT नि खरं इसे थिं तंखाम बुबागारा साजाक किन्तु जों कागै जों निजेरानसे खरसे क्रिटिसाइज जों सुख तंखा तामो बक्तव्य जे सरकार फायेंगो मा थानाय थांखाबले तामो मांखा रविन्द्र सतबासी बबन बुसकांगो मिसिलुं खाबले खायखाबले रिनाय हिंसाखाबले तामो मांखा साल बरं नन रबाट बागानि नाय नन नग रिनाय ट्राक्टर रिनाय 500 1000 1500 2000 5000 गोबां मा बरं थाने थुमिसा केबनो कोनो रिमालिया ओइ रकम जों एक लगे बलंगो तंगै फाय माइसालाय फैलायमानि बन पर्यन्त थकब लायका सुतरां जोंनि वान सुनानि समय दंखौ जों दाबो कमरी थांयाखौ कमाय थांयाखौ बुबागारा दं आंनो रंनो सावो चिनि किसु दाबो सकम बरक दं ताकलायानि रामचंद्र घाटनिबो अटोनि पारमिटनि बागै आं जमा दिखा खालि सारा त्रिपुरानि चिनि TYPC नि जरा मेम्बार्स बरंनो अटो पारमिटनि बागै आं सानाय सुशांत चौधुरीनो आंनि बंधु अमतेके गोबां मिनिस्टार बाय आंनि दाबो सम्पर्क काहाम त्रिपुरा मथा जुदि सेन्ट्रेल एग्रीमेंट होई थांखाय चिनि त्रिपुरा मथानिबो मिनिस्टार खुंयै थांमान हयतो आ समय जों नरंनो सुजुग सुबिदा गाहाम रिमानान खाख्लायो आसुक जरा नंनि दैज्य तंनाय कपाल हामकाकाय एडिसिओ सीट 50 ता उंनाय आ समय चिनि सिलायबे रमै फायनाय हयतो जों MDC गोबां मान ताइकिसा खरबा सेगा तुबै मानो जों चाइतो चेष्टा खायतंगो प्राथिरनेन बगै चाइतो गइतंगो एकदिके क्वालिफिकेशन बचिनि जरा कोनानि अनेकने करै आर जरा क्वालिफिकेशन खायना रखबा तंगमया तरें कारक मखरा बलंगो बाहार मा है बाहारै तंगो ताम खायनाय साला केबनि चरित्र हानिया केबरां थुमनाय जानाय तिनि अ पार्टी तंगो खाना अ पार्टी थांगो तिनि अर तंगो खाना तेन आरका जागा थां ताम खायनाय सादि अनेक बरगानो सुखलि दिखे एडिसिओ प्रतिमाया अरे सारनो त बोंसे आगनिसिम बुबागारतम प्रतिमाया अनेक सुखलि दिखा यांगो फाय आसु फायदे यांगो सिट खाले हैगाखाय जों चुकलि अनेक गोबां रेखा लास्टेव बुबागारानि फेमिलि न कैंडिडेट ने बागै साका आं महाराष्ट्र फलमिसावान फेमिलि कोनो दिनो प्राथिंगला महाराष्ट्र हैगाखाय चेष्टा खायका गोबां बरंनो साब जुनाल चेयरमैन रिदामानो और पार्टी अब गोबां दंलायो राजनीति तंत्र बुझिबो चिनि ताकक सुरन निकंनो मा खुरजानाय सुरन देबबर्मानो
बुबाग्रा बाय सालाय साबजुनार चेयारमैन रिमाखा একটা আসুক খাইবনো খাই রিমানি একটা লিডার পর্যায়বনো তুই খাইমানি বসক বিন সাকাও ব্লেম খালাই তমানি বসক মাজরা বিন সাকা রুজুই তমানি তুবো চেয়ার আসুক রেখা ফেসবুক ইউটিউব সুরম দেবর্মা তুই খাইকা দেরেক দেরেখা বাসন দিনানি তুই খাইকা বসক জরা তুই আংবনো সাকাল কিসা দজ্জরম দি দজ্জরম মালিয়া थाने विधानसभा वखा चखलाई थांगा ताम खाइनाय किछु खाइनाय करे किछु खाइनाय करे केवल आंनि लुबाय कलाई थांगो किछु खाइनाय करे बाय अनेक चाइतखा चाइत गया कई आबुनि बागै अ कयेक दिन अनेक बरक थंजाका टीआईपीसी न सेकागै टीआईपीसी आर सी दार नेता म खाइका आबर चेक लगजाम गंदासरा रायसाबारिनि गंदासरानि बर' रानो फन खायो चार सिनियर टीआईपीसी तावैसा नों मा संसा फायनाय संसानानै या जों फथुमनाय नोंसिनि पान्दाव मा फायनाय गंदानि साहब थानाय आं बर'नो खाना नायनो आं आम्बासाव थानायाव सिगां गंदासरा थानाव थांमाने आंनि निजेनि एलाकायाव नायनो नांगौ जिहेतु आं अरनि एमएलए आनो थांगा ताबो रंजित देबबर्मा टीआईपीसी नि मेम्बार हयतो ताबो आं पार्टीआव थांगै मानो तिप्रामथानि एमएलए आंखा हायफेनो आंनि आसायमानि आं सामुंटाङै फायमाथ' टीआईपीसी सेलाय सभा खायफैमा आं आरनि मेम्बार आं नर बयनो दङ बाबुबो नर आना आलादा हैनि एमएलए आंखा हयतो भबिष्यत आं कोनो पजिशनफोरनो जुदि थांफानो आं नरनो पगला फायदियानि थानि नर ताबो गोबां बरफ फायोआनो थानि साब्रुमनि थेके कलेज भर्ती मायार गोबां बरफ फायो आं फरवार्डिं रहर अरबो फायो कलेज भर्ती मायार ताकलाय 2 लाखनि बय जों सिनि रामचंद्र गातानो अजमारो बै सालाय बाखा कायसो असुबिदा आनि एमएलए फाननो आनि एमएलए आमसायनि एलाकानि फातारो रिमाया अब कायसो प्रब्लेम देरक खाय जों जुदि थिक दंखाय चिन टीआईपीसी जुदि ताबो रागनाय आं आसा खायो जों सरकार आसुमानि परेव नुगानो बीएससी नि चेयारमैन दं उं थानाय गोबां बर'नो जों आसुलिनाय आफ्रो बीएससी तैबो चिनि बर'नो सुबानानि बागै आं चाइतकनाय नरक फायदि बिबनो जागा आं सायरिनाय नरक माननाय जा किसु सरकारनि सुजुग सुबिदा दंमोन नंनो रिनाय बुबागारानो तो आं साइनो पैसा चिनि रिटार्निस दं व्यापार सुख दुख बसाबती परिमाया बियालनि अमरनो तो दंगोन जों खालि राबार ताइ न'प्रंनि बागैबो चिन टीआईपीसी नि पेट बायखाय ताबो जों किसु दिन ओ लेट्रे पेट्राम कमानो जों सुफुं दंखा जों ताबो तैसा सजाकनाय आंनि फ्रेन्ड बताबो विकास बाबू मिनिस्टार फुंगायखानानो गुड मर्निंग रहरो दिल्ली न रहरो आं बोरिबो बनो बहानो निजे फोन खायो राजनीतिक आलादा बंधुत्व आलादा सुशांत सुधीर भाई राजनीतिक आलादा किंतु आनी बंधुत्व सुधीर भाई बर्मन आनी बंधु दारा नुङो बना किंतु बबाय आनी हालक काहाम दं अतुल देबबर्मा आनी बंधु बिताबो एमएलए करिखा उ सिगां आनी आरो अफिसाव आनी एमएलए हस्टेलाव फायै आनो रिसारिवै बफाय बंधु आं फाइमाले लेखा नंबाय मालाय फैनाय आं फाइ मालाय थांबाय सुजुनो साका अमुनो जों मा दनिनाय रंजित देबबर्मा मन कोनो अफिस करै त्रिपुरा नेताबो सेक्रेटारि र थांया कारण एमएलए लेखा पावर दं अ पावर ने एक्सरसाइज खायो आनी रामचंद्र घाटनि बागै ताबोसो पर्यन्त 250 नि परिस्थिति सिका लामा दै कारेन्ट विभिन्न स्कुलनि हेडमास्टार करै करने मेरामत खालामनो बागै सुतरां चाइतकनाय चिनि सुप्रीम कोर्ट केस खायनायनि बागै कैसा एडवोकेट फाइनानि तंमानि बो फाइकेना बिन कैसा जामिलांगै तैसा बो थांनि फाइका दिल्लीबो फाइफिउनाय असानि समय सुप्रीम कोर्ट केस खायनायनि बागैबो आं मोटामोटी सालायबायखा जेदिन सुप्रीम कोर्ट जों केस खायो चिनि त्रिपुरानि जों खरा कामसिक थांलायन आं थांगोन चिनि प्रेसिडेन्ट बुरमगोनां मतिलाल थानाय
ताई खरकसा खरंनि जों निजेरा सालायो बा बाजनासो जों थांलायानो सुप्रीम कोर्टनि बुसखांग जों थांबोजानाय बिसि कलकमान उकलग जों सिलायरबनाय र भारतनि सुप्रीम कोर्ट जे सबैका आंखायनो थांहायका एनआरसि केसफोर जों परमान खायरिनाय जों दाबो दफाना हामजागौ जों दाबो हाना हामजागौ अबनो जों सुप्रीम कोर्ट बुसखांग बसाय जेदिनो केस फाइल खायो आदिनो से जों जोंनि मिडियानि बुसखांग सानसिन दिनै नर्थ इस्टन आसिगैनायदि मिजोरामनि चिफ मिनिस्टार सिलायबाय सबा खायफैनो दिनै बड'लेण्ड गोबां मा किसुदिन आगोल एमएलए ओंखा बड'लेण्डनि समखेर बसुमतारी गोविंद बसुमतारी बताबो एमएलए तै बाइसे एक डेपुटी सीएम दुईटा पोस्ट नाय दं बय मालाय आने आगे फेसबुक रिमान नुखाना आं बय मालाय कक सामार ते कैसा आलफानी न याक्ति सावै फायनाय चहरिया ताबो एमपी 2 टाइम्स एमपी ताबो अमतिखाय तिरक तिरक खाय जों जुदि सोलायरबनाय र जुदि डेमोक्रेटिक लामा फायै लुकर बैचंग जागै जुदि जों एक पजिशनाव थांमा हाखाय जों कक साव गाहाम कक गुबै कक जों सायमानो किरियाखाय सायमानो नरक नुखाना पार्टी प्लेनारि वां ताम साका विधानसभा ताम खायका नरक नुखाना आने एमएलए थांतो एमएलए खाना डिस्क्वालिफाइड दंगा आंगाबनि किरिया तामखाय आंगानि दफानि बाय कक दा सायमाखा कक बरक बाय चिंबासनि मानि परेबो ताबो कक बरक ट्रांसलेट खायनो बागै मेसिन आलादा पाइनानि बागै प्राय कोटिनि ऊपर अर्डर मारि बांला बे बासने के अब लग लगे ट्रांसलेट दंगे कक बरक थानाय हिंदी ngै थानाय इंग्लिश बे खाना का इंग्लिश ngै थानाय अब जों परिवर्तन तो फैगा जों 24टा बिल एडिसिनि स्टेट गवर्नमेंट पास खाया जों एग्रीमेंट उंगै मंत्री सब थांका पास आबरनो पास मा खाइबे गेना जिनि पुलिस बिल जत्तन आरो रां करिनि बागै ताप्लांना रिक्रुटमेंट जन पास खाया के आबुनि बागैनो आं जतनन साव तिनि आरो जारा सिलाय बेसबा खाया फाइनाय न बरंनो साव अ डेमोक्रेटिक लामाव जों मा तंनाय उसुरुय तासे फिरबै थानानै आकमनो जोंता वान सबसिडी सिंगर तंगैनो दफानि बागै बाहाय साम तांगै मानो जों अमासे तामा वान सुनाय आबुनि बागैनो सिनि हा दफाना हामजागनाय चिरक खगनाय मुक्ति खिकलायनाय अ हानि बागै सिनि बुबा गेरन लगिव जों मा तंनाय फाइनाय 14 तारिख ताबो बुबा गेरननि खरांन मानजुनानि बागै मेघालयनि चीफ मिनिस्टार ताइ बिनि मंत्री सभानि गोबां बर' खमुलुंग 14 तारिख फाइनाय मिस्टार कनार सांमा आंबो अनेक बार मालायखा दिल्ली मालायखा मेघालय अनेक बार मालायखा बर' फाइनाय सिनि हा दफानि कक्सानानि बागै कारण बं आरो गारुलेन बर' नांगौ ने बर' चिरक खबै दं तिरक तिरखाय जों बाय खरां थानसाखाय मानजुनानि बागै सानलायनायनि बागै बबो 14 तारिख फाय कक साफायनाय आबन बागैनो ताकुरो बुखुरो जों टीवाईपीसी একটা নন পলিটিক্যাল অর্গানাইজেশন যে কোনো সময় যারা দফানে কক সানায় হানি কক সানায় চিরে খগনায় যে নেতৃত্ব কোন করাপশন বাই জড়িত করে যে নেতৃত্ব বুয়ে পাইজা গিয়া পুইতুসা জাংনাय অমতি নেতৃত্বनि উকলগ বজে সাফা नंथन जों मा दंनाय काय आबनि बागैनो ताकुरो बुखुरो नरटिनो अनेक कष्ट काय फैका आं बिलाखि खातम थगनो रंन नुगै तावानादि चिं चुकटिं खाखागाय एनेले तिबाय तिप्रा मथा बाय दिल्लीव जुदि गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय जुदि चुकटिं खाखाखाय आनरन कग्रिवो सिनि रिटार्न श्रमनि बागै एक पार्ट सेंक्शननि एक पार्ट सिनि बागै नारेंनाय नरक एकदम तावानादि आं बुबागारा बे सालायका पिस्टक जारा खायतंनाय रबैबो माजा माजा आनो बरंको खायो आं बरंनोबो साका जतन एग्री सिनि गोबां बरक जेल सब जागै दङ बरंनोबो जों फियनानै बागै जों सायदंनाय गाय ताकुरो बुकुरो जों थानसा मा दंनाय
थानसा तंगमनि बिसिंतिनो जों चिनि मानथायनो सेगैमा तुबनाय बसकांनि सालो दिनै और ताबुक चिनि बरम गोनां ताकक साजरा फाइसक फैया जों प्राउड मा खायु पदबिल ब्लक नि भाइस चेयरमैन बताबु थानि बिन थानि ताबु हा दफानि बागै मुक्ति खिखलाय फैनाय लाथिरि फैनाय और राजनीतिनि ककजा और हाना हामजांमानि दफाना हामजांमानि ककसे सुतरां ताकुरक बुकुरक जों मतिखेना तिरिक तिरिक खायै थाचिं आंनाव साका जों तिनि तिरिक तिरिक खाय तिनि चिनि साजरा उनको बेसिनि भाइस चेयरमैन उनका सुरन जोंको खायमाका सुरन तो ताबो उनको थांका अम देखे तिरिक तिरिक खाय जों अनेक बरनो तिसानानि जों साइ तो गइतो खायनाय तिनि आं एमएलए उइमांखा बिके रांखल एमएलए उनखा तिनि काका अनंत बो तिनि इएम उनखा अमतिखाय जों तिरिक तिरिक खाय बतिखे तुबै फायै जोंको खायमानो जों साइ तोगनाय के आबुनि बागैनो ताकुर बुकुर जों वानानन ककरे चिनि ताकु बरम गोनां साजराबो और ककनारेंनाय बते बन्दरनो सानाय चिनि बरम गोनां प्रेसिडेंट बो टीआईपीसी नि बो सानाय आगामी दिनो जों गाहाम खायै अ टीआईपीसी नो तामो खायै के साजुबि मानो जोंआबो मा साइ तगलायनाय तबे और इपरै उंनाय बररनो चिनि टीआईपीसी जों ताइ तुबुलिया जारा कुबुइ तंनाय जारा हाना हामजांनाय दफाना हामजांनाय जों बरनो इनक्लुड खायलायै ता वाइसा जों जे तंमनि अमननो जों दफा हानि बागै डेमोक्रेटिक लामातेके जों सभा खाय थांलायनाय के आबुनि बागैनो नर थानसा तंदि कुबुइ लामा तंदि ताकिरिदि दज्जरमदि अबुनि बिसिंतिनो जों चिनि तिरिक तिरिक मानथायबो तुबनाय जों बियालो तंमनि नरनो ताम खायै किसा जों संसावै किसा नरनो काहाम खायमानो आबुनि साइ तगनाय जों मेमोरेन्डाम लिरनानै आं बरम गोनां प्रेसिडेन्ट साका जे जोंहा कयेकदिन बिसिङाव आं गभर्नरनो चिठी लिरनाय ताबो मटामटि आंबो एमएलए मनि परेव सेटिं खायबेकानि अफिस र वानानन करे बबो दिन साचान नगो फाइनु फैका बसे आं जामेला वतो जे सापुं दिपसारक द्राफ खायै कागजपत्र पिन बुमांनो थांगो 11टा 12टा पर्यन्त फुं 6टा रंसिम खायखाय के सुतरां ताकुर बकुर आं नरनो अनुरोध खायो ता वानादि तिप्रामाथा एवं चिनि ताबु बिसिंग तंनाय एनएलएफटी नि बिसिंग जुदि चुक्तिं खांग्याखाय जों कासे पैकेज माने से पैकेज नि आं बुबाग्रान ता साइनो पाइखा मिनिमाम 300 कोटी टाका चिन बागै संस्थान खायदि एवं वन पैकेज डिमांड खायनाय अब चिनि तरफ থেকে 3000 कोटी टाका अन्य सिंगै नाय मानो आ दिनो जारा उपस्थित तंनाय चिनारनि बरम गना येमनो सिंनाय दि बबो बखत कक थाइसपन सालिया आं 3000 कोटी टाका गवर्नमेंट ऑफ इंडिया नो इंटरलोकेटर मिस्टर के मिश्र नो साव आबुनि परेबो आं महाराष्ट्र नि परमिशन नावै एके मिश्र ताइ मिस्टर संदीप पर नॉर्थ ईस्ट नि 400 तंगो आं बरबाय बाला दाखाय मालायखा दर आनि फेसबुक नुखना आला दाखाय फटो बुजाकमान आं बरबो साका छ जे कुनु बाबे बरम रिबु जारा ताबु सिलाय रंगै तंनाय बरनो तिखलाय तुमना नांनाय बसाव ताइगा बबानो ताइगा नंगो एके मिश्र नों किसा सुबादि बरनो सादि बुजगदि डेमोक्रेटिक लामा फायदि गवर्नमेंट कक सालाय जाहाते फिरबै फायनायनि आकगना सादि जों ताबो आबोनो खाय दंगो जों बरनो तिनिनि टीआईपीसी नि चिनि अ सालसानि वर्कशॉप ताइ अवेयरनेस प्रोग्राम नि बिसिंत्रि आं बरनो बखयनाय गवर्नमेंट ऑफ इंडिया बैनर बकक सादि कक सामानि बिसिंत्रि चिनि मानथानि कगनो बनो रोमिति सादि तिप्रासार मानथाय सेफेले जाक तंमानि कगनो रक सादि सुक्तिव तिप्रासारनि मानथायनो दादि डिमांड खायदि ताइ बियालो तंनाय जारा रिटानिस ताइ तिप्रासा करै रंनि बागैबो नरबो पैकेज डिमांड खायदि तिप्रा माथानि पैकेज चिनि सिलाय रंनि पैकेज दुइटानि जुदि मानथांगाखाय चिन तिप्रासार किसाले हामारि मानानो काय आंताय बिसि कगलगलिया ताकुरो तिनि ब्लाइकानो खुसि जों तिनि चिनि टीआईपीसी नि फान फुंनानि बागै जों अमक पाइमानि यागुलो जों किसा सातुंफानो कायसा रैली खायलायनाय जाहाथे मीडिया वो बुइनुंनाय सिलाय रमै फायनायरो ताबुकबो हाना हामजांमानि दफाना हामजांमानि पाइयाको कमरि थायाको हाना हामजांमानि बरताबो कमरि थांयाको बियालो तङै मानो न किसि गुमै मानो
bosano kamsiloi kutai rok kaham rima yang mano kintu dofana hamjak tini ora phai je chira khokpai ka tabuk bo jeng thanchawa tongko tabu dofana hamjagai tongko oboni proof phungna bagino jeng reli bo kaisa khainai engkai aboni bagino tebta ungkolai di pai thangpano angasungna sasinai kisa dojorong di bubagara sairika tui kotorma jeng parungui thangka hapar kinaro sogui o somoyo gobang borok orai porai khainani chesta nai tongo government agency ro kas khai tongo chukli ri tongo rang pulolobon ri tongo gobang ma jeng jara MLA jengno bo gobang borok ofari kha kuti takani jengno bo ofari nai tongo haipana jenglo riya ontoto buina saimia ontoto ano paimangla Ronjit Deborma phaljak lak ar ane MLA tini tongane khana kari phunung thangon takuro angkiria dofane bagai kok sana bagai angkiria sanaino Takai abuni bagai sing dojorong bubagaran logiwo ongkonai fainai 14 tarigo konar changma fainai chini hado phani bagai adino norok jotono faidi bubagaran no logirina ni bagai hado phani chobano logirina ni bagai musik sawino joton nahai kakaham te hamjama ya pare ani kok mutaka jotono no khulumbai ka hambai Terima kasih.